नेताजी सुभाष चंद्र बसनि जिउ आरो थैनायनि रहस्यनि जारिमिन आरो डि.आर. नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि बिथांनि जेल जानानै जायगा सोलाय सोलाय जेलाव दोनजानायनि आन्दो फैसालिया एखेहां नामा? उदांस्रि मोनखांनायनि उनाव बै समनि भारत सरकारा 1978 इं मायथाइयाव नेताजी सुभाष चंद्र बसखौ हादोर नाङैनो मान होनो थाखाय पार्लियामेन्ट हाउसनि सेन्ट्रेल हलाव बिथांनि फट'खौ लागायनो थांखि लानाय जादोंमोन। बै समनि नन कंग्रेस सरकारा। बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा, भारत उदांस्रि मोननायनि 33 बोसोर उनावसो जों बिथां जोहोलावखौ भारत हादोराव नेताजी बिमुंजों सिबिनो मोन्दोंमोन। बिबो नन कंग्रेस गबखायसो, जाय दैदेनगिरिया भारत हादरनि नायक आरो बिथांनि दैदेननायावनो दुलाराय भारतआव ब्रिटिशफोरनि हेंथायै दावहा नांनानै ब्रिटिशफोरखौ सोमावग्लुंहोजोबदोंमोन। बै नेताखौ भारतआव सिबिनो आरो फुजिनो थाखाय उदांस्रि मोननायनि 33 बोसोर हालागै नेनानै थानांदोंमोन। बिथांखौ कंग्रेसफोरा सिनायथि होआखैमोन आरो बिथांनि गासै थांखि, सिनायथि आरो जारिमिनखौ दोनखोमानानै एबा हुखोमोरनानै दोनदोंमोन। बियो मोनसे बेसेबांबा साननो गोनां बाथ्रा जानानै दंमोन। इन्डियान्स बिगेस्ट कभार आप मुंनि बिजाबनि बादिब्ला बिथां हारिनि बिफा गान्धीजीनि थांखि आरो आदर्शजों बिथां नेताजीनि थांखि आरो आदर्शजों फारागथि दङमोन। बिनि आन्दोआव राजखान्थियारि गोहोखौ लानानैसोमोन। गान्धीजीना नाथाय नेताजीनि बादि नङामोन। बेनिखायनो राजखान्थियारि भाबै जाय बिथांमोना बेरेखा खालामोमोन, बिथांमोना बेरेखा थांखिगिरिखौ राजखान्थि भाबै फोजोबस्राङोमोन एबा नासयनानै दोनोमोन। मानोना बिथां नेताजीया बिथां गान्धीजीनि आखाइनि फुथुला जाना थानो हायाखैमोन। बेनिखायनो जों सिमांबादि सानफ्लाङो उदांस्रिनि नायक बिथाङा बै समाव बिथांनि जिउ आरो थैनाय रहस्य जानानै थायामोनब्ला दिनैसिम कंग्रेस हान्जाया भारतबर्षखौ एसेबां गोलाव सम सासन खालामनो मोनाबो जानो हागौमोन आरो गान्धीजी फोलेरनिफ्राय भारतबर्षनि गाहाय मन्थ्रिबो जानो एबा जाबाय थानो मोनाबो जानो हागौमोन आरो भारतबर्षनि गिबि गाहाय मन्थ्रिया बिथां नेताजीयासो जानांगौमोनबादि गोहो आरो गादिया बिथांनि आखायावनो थागौमोन बादि अब्लानिया काश्मीर रायजोनि जेंनायाबो दिनै भारतआव बिदि महर जानाय नङामोन। बेनिखायनो बिथांमोन नेहरू आरो गान्धीजीया बिथांनि थांखि आरो आदर्शखौ हेफाजाब होआखैमोन। लोगोसे बिथां नेताजीनि पजिशनखौ जेब्लायबो सिं खालामनानै एबा दाबायनानै दोनबोदोंमोन। मानोना बै बिजाबनि बायदिब्ला बिथांनि थांखिया उदांस्रि नङामोन, खालि खुंथाय गोहो एबा गादिनिसोमोन बादि ब्रिटिशफोरजों गोरोबनानै गादि दखल खालामनायाल' नोजोराव गोलैदोंमोन। नेताजीनि थांखिया लाल किल्लायाव गासैबो थांनानै देरहासारनायनि पेरेड खालामनाय, भारतनि फिरफिला बिरहोनाय, रंजा बाजा फालिथायबो फालिनाय आरो हेंथागिरिफोरजों थै-थां दावहा नांना नाजानानै जोंनि थांखिखौ गायसंथारनाय। नाथाय बै थांखिया जाफुंमारदोंमोनबो। गासै रंजा बाजा फालिथायजों पेरेडबो खालामदोंमोन, फिरफिलाबो बिरहोदोंमोन आरो देरहासारदोंमोनबो आरो उपभोगबो खालामदोंमोन। नाथाय बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा, बै फालिथायाव बिथां नेताजीनि नुजाथिनाया एबसेन्टसोमोन। बेसेबांबा दुखुनांथाव, जायनि थांखिया जाफुंदोंमोन, जाय सम आरो जायगायाव नेताजीया थांनांगौमोन, बै समाव नेताजीया गैयामोन। बुंनो थाङोब्ला गान्धीजीनि अहिंसानि मोन्थोराबो करो या मरो मोन्थोरा हिंसायारि मोन्थोरावसो देरहासार जाहैदोंमोन। बिथां नेताजीनि अनगायै आरो आन्दोलन खालामनायनि थाखाय बिथांमोना थांना थानाय समसिम खुंथाय गोहोआव थानो मोन्दोंमोन आरो थोंजों आरो खेंस्लायैबाबो। दिनैनि जोंनि हारियावबो बिथां डि.आर. नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारिनि बाथ्राफोरखौ सानोब्ला जों बुंनांगोन, बिथाङा हारिखौ सोबख'नाय, नासयनाय, गादबनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बुहुमाव बर'फोरखौ गेरेमसा हारि दानो थांना आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो दावहा नांना हारिखौ रैखा होनो थाखाय गावनि जिउखौ हारिनो दान होनानै ओंखारबोनाय सासे गोख्रों बिर जोहोलाव। बिथाङा दिनै हारिनि मोनसे गोजोन गोरोबथा होनानै दिनै गावनि जिउआव साजा लागासिनो दङ। दिनै गोजोन गोरोबथानि बिदैखौ गुबुन सानैसो सागान होगिरिया सोबगासिनो दङ। नाथाय बिथां नाब्लाया थामहिनबा रन्जन दैमारिया गोजोन गोरोबथानि उनाव बिस फैजनसो मोनलोंगासिनोसो दंबादि मोनलांदों। जोंनि हारिनि गेजेराव जाय खुंथाय गोहोआव थायो बिथांमोना खुंथाय गोहोआव थानाय समाव हारिनि
इसुफोरनि फारसे बिखुं होनाय बादि। दिनै जों खोनादों बिथां DR नाब्ला, थामहिनबा रन्जन आरो सावरायग्रा हान्जाया बिटिआर गोरोबथाखौ स्टाडि खालामनो थाखाय सम मोनासै एबा सम मोनहोआखसै होननानै आरो रन्जन दैमारियाबो गोरोबथाखौ जेबो नायाबालासिनो जोंखौ फोथायनानै मिसिबना सागान होबाय होननानै सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां उरखाव गोरा ब्रह्मआ मेलाव बिबुंथि होनाय खोथाया साननो लागा। गोरोबथा खालामग्राफोरखौ बरायनाय हाबाफारियाव फोसावखादोंमोन। अब्ला जोंनि गोसोआव गोबां सोंथि सिखांदों। ख. जुदि बिथांमोना गोरोबथाखौ स्टाडि खालामनो मोनमाराखैमोनब्ला बै स्टाडि खालामनो मोननाय दैदेनगिरिफ्रा बिथां नाब्लाखौ मा जाहोनथो फोरमायनानै सागान होहोनाय आरो गुबुन सागान होगिरि बिथांमोना मिसलिड खालामनानै सागान होदोंमोन नामा? मा जाहोनावथ' सागान होनो लांदोंमोन? दाय एबा साजानिफ्राय रेहाय होनो हायाब्ला हाखु दाखुनो। ख. जोंनि गेजेराव दिनैसिम सन्देह जानानै दं बै सागान होगिरि बिथांमोनखौ बरायनाय आरो रंजानाय हाबाफारियाव बिथां नाब्लाया मोनसेबो हाबाफारियाव मानो मोनसेबो गावनि गोसोनि बाथ्राखौ रायजोनि सिगाङाव बिबुंथि लाखिनो एबा बरायनो मोनाखिसै? बिनि आन्दो फैसालियाव मा सल' हाबनानै दङ? ग. दिनै जों सन्देह जादों बर'नि साबैसे दैदेनगिरिया बिथां नाब्लाखौ, रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय गनायखौ लुबैमारो ना लुबैमारा आरो मा राहाजों? बिथांजों मोनसे समाव दावहा नांफानाय दिनै गादिनि रोसि लोंनाय नेताफोरनि स्थिति थामहिनबा दाथाया मा? नेताफोरनि स्थितिया मा? बेनि राहाफोरखौ सोर लादों बिखौ बुङोबोला साबसिन जागौमोन ना गादि गोहो गोमानायनि दाजाब दानख' जादों नामा? घ. दिनै बिथांखौ जेल खालामफ्लाथ'ना जायगा सोलाय-सोलायथ' दोनहैथ'नानै बेजों सरकारा एबा खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनो मा फोरमान होनो नागिरदों? खालि राजखान्थियारि गोजोन होफ्लाथ'नायल' नङाथ'। दायगिरि साजा मोनखानाय होनोबोलालाय बिथांखौ मानोथो नोंथांमोना आरो सरकारा गोजोन गोरोबथानि सागानगिरिनि बाहागो खालामबावनाय? ङ. मा जाहोनाव आरो मानो बिथां नाब्लाखौ थामहिनबा रन्जन दैमारिखौ सागान होगिरि बिथांमोना सागान होगिरि महरै जिहेते बिथाङानो सिनियरमोनबो जाबाय बै महरै बिथांखौ बिग ब्रादार खालामनो हायाखिसै? मा जाहोनाव सागान खालामगिरि बिथांमोना खौसे रंजानो हायाखिसै आरो बिथांखौ मोनसेबो प्लेटफर्माव बिथांनि बिबुंथिनि जायगा थायासै? ओंथिया मा? बियो बबेबा गादिखौ सेजानाय एबा रन्जन दैमारिखौ गेदेर नेता दैदेनगिरि सानगोन होननानै रायजो राजानिफ्राय नाथ्रोदनानै दोननाय जायाखैथ'। नोंगौ, हिंसायारि आदर्शनि सुबुङा गोरोबनो हाया। अब्लालाय हिंसायारिखौ फोथायनाय आफादनि स्लगान नालाय मानोथो डु अर डाइ जायो? दिनै जों सानो इण्डियान बिगेस्ट कभार्ड आप मुंनि बिजाबाव लिरनाय बिथां नेताजीनि जारिमिनजों बिथां नाब्लानि जारिमिनाबो गोरोबहैसिगोन नामा? बियो गोसोम फैसालियाव थाबथानानै दङ। नेताजीनि थांनानै थानाय आरो थैनाया जेरैबादि रहस्य बिदिनो बिथांखौ जेलनिफ्राय हगाराबालासिनो जेल बास्लायफ्ला जायगा सोलाय सोल' खालामनानै बिथांखौ जोबथा बुब्लियाव बुथारहैनायनि नोजोरा आथिखालाव मेलेमजिबिफोरनि खर'आव खिलिगासिनो दङ। मानोना बिथांखौ जेलनिफ्राय उदाङै लाबोयोमोनब्ला बिथाङा बिटिआर एकर्डनि उनाव बिथाङा बिटिआर थामहिनबा बिटिसिनि चिफ जागोनखौ गिनानै माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांखौ जेलाव दोनफ्लानाय बादिसो जों नुनो मोनगासिनो दङ। मानोना पलिटिकेल लिडारफ्रा गोसो जायोब्ला बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय दिहुननो हायो। नाथाय बिथांखौ दिम्बाव जेलाव दोनबाय थानाया जोंनि बर' हारिनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा जादों। बेनि फारसे बर' रायजोफ्रा गोथौयै साननानै बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय बोखांना लाबोनांगौ, नङाब्ला बर' जाथिया मोनसे समाव जोबस्रांहैगोन बियो रोखा जागासिनो दङ। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि।